Lebe Surpamani Mongol. Surpamani Mongol. Surpamani. Mumbai kawan mau video. Surpamani Mongol. Ay jawa ja fैला second fैला लावखुटानि second fैला बेरायनो फैनो जाहैबाय नै नाय नै सागरखौ नाय सागरखौ रायजोफोर दा आं गुबुन मोनसे सागर खाथियाव थांगोन बे सागर खाथिनिफ्राय आङो बर'नि मुंदांखा हिर' कमेडि हिर' थाख्लाय नार्जारिजों रायज्लायगोन बिथांखौ आङो बुंना दोनखानाय दङ सागर खाथिनिफ्रायसो रायज्लायगोन आरो बिथांजों आङो सुखु दुखुनि खोथा रायज्लायगोन जोंनि बर' हारिनि हारिमुनि खोथा रायज्लायगोन आरो बिथांनि रमान्टिकनि बिखयबो रायज्लायगोन रायजोफोर दान्दिसेनोथ' आं थांगासिनो दङ मोनसे सागरनिफ्राय रायज्लायहरगोन बिथांजों नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोदो नै सागरखौ नै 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 नायनानै ला एकदम आसोल जायगायावनो दं आङो नै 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 ini Mannat दा बेनो शाहरुख खाननि माबा शाहरुख खाननि न' Mannat नै नै शाहरुख खाननि न' Mannat जों दा सागराव थांगोन सागर जिङाव बे सागरनिफ्रायनो आङो जोंनि बर' हारिनि मुंदांखा कमेडि एक्टर थाख्लाय नार्जारिजों सावरायगोन दे आच्छा बे मा जायगा गिरगाव सौपाटी हा गिरगाव सौपाटी मोखांखौ नुवाखै नोंसिनिखौ बोखार मोखांखौ नों बबेनिफ्राय फैदो सिरिपान्जा नोंहा ओरैजा जन्म गामिया बबेयाव जन्म गामि लावखाथा बाक्सा डिस्ट्रिक्ट नोंनालाय आंनिया जाबाय सिमला सिमला सुरपाम गामिया जाबाय सुरपाम अ एरिया सिमला दा बहा थाफैयो बेयाव दा बेंगलराव दंफैयो बहा थाफैयो खामानिया बहा खामानिया माबायाव AWL कल सेन्टार जोंनि बर'फोर बेसे दं बेहाय मेरला दं हिसाब गैया दं दा बेराय थांफिनसिगोन आरो न बेरायनो फैदोंमोन नालाय थांनोसै सेकेन्ड फैला बेरायनो फैनो जाहैबाय नै नाय नै सागरखौ नाय सागरखौ
pusli aja itu. Oh, enggak. Oh. Jangan keluar.